हायो आङो गोथै जावखांनायाबो नर्मेल नर्मेल बे मानसिनि गोथै हाखर हा सिङाव थानाय मानसि गोथै सेवखांनायबोबो मिथिया माबाबो मिथिया माब्रै थन्न' गोबाङा सावरायोमोन ना गलदां सार बिथां गलदां साराबो ओरैबायदि डेन्जार पावारफुल माथि जेखौ मावनोबाथाय मावनो बिथाङा गावनि फुल भिडिअखौ नैबाव सोरबा भिडिअ लाबोबाव होनदोंमोन नैबेयावहाय फुरा मानसि गोथै जावखांनायनि बोरै मोनो फुल डिटेल्स मोनलांगोन आं दा दंफैयो गसाइगावआवहाय क'क्राझार जिल्लानि ख्रिस्टमास जागदिंगासिनो दङ दा बावैसो जाबावनानै गुबुन डिस्ट्रिक्टआव बारलांगोन बेनि गेजेरावनो भिडिअखौ नायजोबग्रोनानै लादो दासो मोनसे गोदान निउस मोनबावदों भिडिअआ इनकमप्लिटमोन मानसि गोथै जावखांनोबो मुं गैया खि गारनोबो एखु हरनोबो मुं गैया जाहैदों बोरै हायो नों बिदि सार हायो आङो गोथै जावखांनायाबो नर्मेल नर्मेल बे आच्छा जेबो साना आं बिदि जावखांनायखौ मोनामब्लाबो मोदोमनायसो मोनो आयौ साबैसे जावखांखो दासिमाव आं सानै जावखांबाय सानै औ सावथाल सासे बैयावहाय बालागावनो माबोरै जानायमोन बेखौलाय बेखौ जाबाय फैसा नागिरदों ओमफ्राय सोर जावखांहोदों जावखांहोनाया जोंनि गोसोयै जावखांदों फैसा नागिरदों जों फैसा नागिरदों माने हौवा मानसि ए सावथाल थैदोंमोननो बे थैनाया फैसा हरफादों गोदोनि थाखा नों गोदोनि दाखाथि होमबा बै समाव नङा बे फैसाथ' जोङो गोदोनो फबखानाय आरो ओमफ्राय बे आन्दालनाव फबनाय आन्दालननि सिगां फबनाय ओमफ्राय फैसाथ' गोदोनि थाखा दंनो खासा सोर खिथाखो नोंसिनोलाय बे सावथाला जाबाय नुदोंनो गाव बे बानग्रानो नुखाबाय नालाय थाखाखौ हरनायखौ गोदोनि थाखाखौ बे हराव फैनानै लांफैजोब्बाय सावथाल जाय बानदों गोदोनि थाखा 600थामोननो 600था ओमफ्राय लांफैबाय दा होमबा मिथिखानायखौ मानो जावखांहैखो नोंसोरलाय जोंथ' दंना दं नोंसोर मिथिया जोंथ' मिथिया जेला लांखां होनब्लासो मिथिबाय खै बोसोरनि उनाव जावखांनाय जाबायलै मथा मथि सावथाल खेदानि सिगां जावखांदोंना जोङो खय बोसोर जाखो माने गोथैया खै बोसोरसो जाखोमोन फबनानै दोननाया बोसोरनै जाबायमोन ओमफ्राय मा मोनदों बेगेंआ दंजोबो साफा मोदोमफ्रा सेवबाय सेवजोब्बाय मोदोमा हान्थु दं खर' दं आथिं दं फेन्दा दं आंनाव हाबजोब्बाय आइयै मोदोमजोब्बायलै गेसाव मोनामजोब्बाय होमब्लाबो बुरखांजोब्बाय आङो साबैसेमोन जावखांग्रायालाय साब्रै जोङो माखासेयाथ' खाथियाव थाया बे थासुमलि महनसे जाग्राबो दंखायो आंजों जों सानैजों लोगोखा ओमफ्राय हनै बिदाबो दं नेबारनबो अबिनबो नेबारन साब्रैखा जोङो बै अबिना बिबोखा साब्रै ओमफ्राय हनै नेबारनबो ओइ थाखा दंथारगोनलै जावखांजोबथारनांगौ ओमफ्राय साल दंफां थुख्रानि दङ मोनसे गेजेराव ओमफ्राय बोरलाबो दङ बोरला ओमफ्राय थिरा गंब्रै दङ दांग्लिजोबखाबाय नोङो गोथैखौनो साफा हानजोबखादों थाखा नागिरथारनांगौना जोंहा आयौ हानजोबखादों सेस होमबा बे समाव अभाबखा बे समाव होमब्लाबो अभाबब्लाबो गेसाव गोफोनब्लाबो नागिरनांगौ जाहैबाय दा थाखा आरो दाबसेखौ जावखांबावनोसै बावबो दं नामा थाखालाय खदाल जावखांबावनोसै दाबसेखौ बेबा खय बोसोर जाबाय फबनायाबा बेबा हायानो गैला एसे गोजौल'सै आरोखि हाया बेखौ बावबो दंगोनलै थाखाया मावदिनि दे
농배 안고 온바이 너희 자우네로 자일이 베칼 자우네로 자건지 에이씨 파이카나 치고 gaya nङो 파이크나 자바이 베 사세 베 마바야 투른 흐느나 도마바이니 투르나 비앙고 붕바이 에이 아들 너가 베이 파이크나니 베이 온타이코 보구나 하거나 마 응 농배 다 가문랄레 세다 하야브라 아이고 다 가수는 거 다 가. 아이니 바트라기야 비왕 먹고 좀. 아까지 먹고는. 자볼 그 숨나 아시양어. 사파 그거 신이 서바양어. 놀러. 응 자, 너 저도 운태야. 마트나디 너 기부탕아, 대부탕아. 보러는 저뱅 살아. 신아 신응나오 어? 신아 그 시야도 비대야 낭저베라 해요. 우파게는 거 보론 타는 건 응 진초 뱀브라이. 마 보세라울래 에이 심은 오시면 저 친솔로 진초로 등 헤이 세저 황내인데 남마 벨렌 소마바니 마발레 시게 페스텐 글쎄 뽑살케 사등나라 마이 방그라우 하이 응 스위트가 저희들가 저희들 이거 마이 농카이 나나고 응 능고 가래 가만히만 왜 그래 맞지 진초니 모배양 야 마트 능래 하마르브라 하이니 바타기아니 빌레 락보이 사번 좀 가지고나 빌레 수주배양은 누구이바이 락보이 문치고 바이지 송어바이니 비슷해나 4번 바이는 홀바이 비슷하가 내 비중 4번 바이드 아람 누구나 버리지 않으려고 짱리오 마스메 병 락부야 자 후등후등 소이발 소이발 훈한저 마스메 양부 ओमफ्राय गोथै जावखांनाय मानाय नोंनि बुरैया राया नोंखौ 마치 라이나 하본다 그래 예 자우康바이 그때 자우康은 배등능 쓸죠 응 눈은 뭐나 눈이 뭐나 하면 된 눈은 뭐나게 담은 또 손두겠나 बुरैया फुटबला 우리 futbol한 거 그때 합주보나 봐봐 이놈부터 합을래 이놈부터 합을래 예사는 합주봐 예사는 그카 마시니 그더이 하고 하시노 타나이 부터 합가글래 जारिमिन बायदिसो जालांबाय माथो काहानिफ्रा होमबा 가하니야도 가트라 가베당 ओइस 어떻게 동케 동네 동키 동네 사하 본차스 구리는 थोस 사하야 응 본차스 구리 바디오 비스발은 능나 갔어. 바디오래 안 심은네 욕치는 아까 욕치는 가드나 가르마 도호줍네래 ओइस 라버저 비송동 가당 고나군인 다들 나와 마 우대서 하군지 야 미십는 뭐든 사파 족시야 ओइस 알라 도호줍에 우놈네 가르마야 enjar